हेलो गाइस आं नीलेश्वर 4 बाजिनाय लोगो लोगो आं दा अफिसनिफ्राय ओंखारबोबाय नैबे जादों मुसलपुरनि खोलाहा थानाय जोबथा सक आं दा न' फारसे थांगासिनो दं बारा गोजान नङा न'आ 2 किल'मिटार आं दा लामा सामायाव बाजार मोनोब्ला बाजार खालामलांनोसै मानोना मुसलपुरनि मेइन सकआव सब बाजार साजार बन्द मानोना बेवहाय कभिड-19 बेरामा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ नै मैयासो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुरमिला मुंनि गामियाव बे बरमा खाथियाव नखरसेनि गासैबो सुबुङा कभिड-19 बेरामाव नाख्रेबजादों दा जोंनि बे बाक्सा जिल्लायावबो मुसलपुरनि खाथि खाला जोबोद गिनो गोनां जानानै फैदों ओजोंहाय हस्पिटालावबो माखासे कर'ना पेसेन्ट लाना फैदों बेवहाय सिकित्सा खालामगासिनो दङ आरो बेवहाय क्वारेन्टाइन माखासे दङ आर्मिफोरनि क्वारेन्टाइन दङ आरो बाथौफुरियावबो क्वारेन्टाइन सेन्टार दङ बेवहाय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ बेवहाय क्वारेन्टाइनाव दोनो दा जोंनि बे मुसलपुर ओनसोलाव जोबोद गिनो गोनां जानानै फैदों बेवहाय डिस्ट्रिक्ट सेन्टार नालाय बेवहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि खाथि खाला ओनसोलनि बे कभिड-19 बेरामाव गोलैनाय सुबुंफोरखौ बेरामिफोरखौ बेवहाय सिकित्सा खालामनो बे जोंनि डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव लानानै फैयो दा लोगोफोर आं एसे बाजार खालामलांनोसै नै बेवहाय एसे बाजार फिसा जादोंमोनदां नै बे जादों आबाद फोथार हनै खोथिया फुदों हिन्जावफोरा बर' हिन्जावफोरा नै फोथाराव खोथिया फुदों मानो दा माइ गायनाय बोथोर जागासिनो दोङो आरो बेवहाय नोंथांमोना जुदि मेसें बोथोराव फैयोब्ला बे फोथारखौ पुरा बेसर बिबारजों बुंफबनाय नुनो मोनगोन बेवहाय गोबां आबादारिफोरा बेसर आबाद मावो फैदो जों बाजाराव मा मा ओंखारदों नायलांदों माने लकडाउननि बाजारथ' बे दुब्लि गेजेरावसो बाजारा जानो गोनां जादों माने मेइन बाजार जनो होआखै आरो फानलुआ मा दाम हा बबे 40 पुआ 40 टाका होमबा ini madam जागोन नि बुआनसै Ibu sang? Dia ada posisi. Engkau. Apa sih? Ay muduful ko nang. Kopiah madam. 30. Muduful ke sirsi orang. Mularo. Halu pula kabe. Fat. 30 taka. Besok jatuh man. Oh, saya baik kasih. Jangan alis tak. Kuria bisa? Puas ya? Mana dia no? Kau Hello guys, आंनि दा बाजार खालामनाया जोब्बायानो बर' हिन्जावफोरनिफ्राय आं मैगं लाबाय आरो ना फिसा एसे लाबाय बेखौ आं दा न'आव खारदै ओंख्रि संनानै जाहैनोसै दा फ्राय जोंहा गिनो गोनां जादों दा कभिड-19 बेराम बे बेरामनिफ्राय जों दा गोजानाव थानो नाजानांगोन आरो जों दा मास्क गाननांगोन आरो आखाइखौ सुनांगोन सेनिटाइजार बाहायनांगोन आरो बाजारनिफ्राय जुदि नोंथांमोना
माबाफोर मुवा बेसाद लाङोब्ला बेखौ न'आव डाइरेक्ट सोआलासिनो बेखौ नोंथांमोना सिगां सुनायनि बेबस्था लायोब्ला मोजां जायो। खायसे बेसादफोरखौ नोंथांमोना हायोब्ला डेटलजों सुनाया मोजां आरो नोंथांमोना बे जि जोमफोरखौ गाननाय जोमनायफोरखौ डाइरेक्ट न'आव सोआलासिनो डेटलजों सुना दोनहैयोबा सेफटि जायो होनना आं सानो। दा फ्रेन्ड्स आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।